जायो इउटुबाव थांबाय संबाय सबाद संबाय जानो लुबैया ओमफ्राय बे माबाया लुबैयोबा होनदों आदा टिकटकखौ नागिरना सबाथाय मोनाखै आं हा दे बे होदो दा नों अ सेभ लेटाराव अ थुदो सेभ लेटार बेनि सिलेसाव थुदो बेयाव थुदो होनबानो जाबाय होनबानो जाबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट फरायदो होनबानो जाबाय आरोना भलिउमाव बानायना ला उल्था खमायजोब पुरा ओमफ्राय रायलायदो होनबानो जाबाय हेल' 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 दोनसै दे आं हेल' हेल' सोर सोर दं उपेनार ब्लकनियाव फैनो हो दसे देखायजोब्बाय दा हेलौ हेलौ गुड मर्निं अबे अबे लाखिनाया औ बे खासेया जाया नैबे मोनसेया अ एवखानोसै हा अ फाथो ज्रुम जाना थायोलै हेलौ हेलौ गुड मर्निं मा मेसेजबो हरालै रावबो
बेखौ ओइ मोनसेया अ होनदो फांब्रै खाथिनियालाय फांब्रै होमबा एसेबां थाइसाब दं माथो खोथिया नङा बेखौ होनदों सजनाया बेलेगनिया थाइसेबो नुवाखै खालि बिबारल' बिबार नोंसाना बिबाराव दं फिथाइबो दं बेलेगनिया एकदम बिबारल' गैयानो दा मानसिफोरनिया बिबारल' मानो केजि हिसाब